खुलुमबाय दिनै 21 जानुवारि 2024 रबिबार दिल्लीनि जायदपुर ओनसोलाव सासे 39 बोसोर बैसोनि सुबुङा सासे 11 दान जानाय गथ' गोरलैखौ किडनेप खालामनानै लांनायनि उनाव पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय नवीन मिश्रा। नवीन मिश्राया गथ'खौ न'आव लांनायनि उनाव नवीननि बिसिया गथ'खौ पुलिसनि आखायाव गथायखांनायनि उनाव नवीनआ पुलिसजों हमजादों। उत्तर प्रदेशनि आग्रा साखाथियाव हरनि समाव हाबानिफ्राय न' फारसे थांबाय थानाय गंसे गारिया हरखाब कन्ट्रल गोमानानै दैमा बायदि हाखराव गोलैलांनानै 4 सुबुङा थैदों आरो गुबुन 2 सुबुङा जोखोम जादों। बे समाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। बिटिआर गोरोबथायाव एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारिखौ मेगन मिसिबना सागान होनाय बायदियैनो बिथांखौ मेगन मिसिबना जेलनिफ्राय इउजि ब्रह्म आरो प्रमद बर'आ उदां खालामनांगौ होननानै बारग' एनडिएफबिफोरा खावलायदों। जेब्ला पिस एकर्ड जादों बेंटलावहाय अब्लानि समाव बियो वेलकाम सेरेमनि खालामदोंमोन बेंटल चिरां डिस्ट्रिक्टआवहाय। वेलकाम सेरेमनि खालामनायावहाय बे समाव बिथाङा बुंदोंमोन नैबे पिस एकर्डजों गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि एक्स एनडिएफबिफोर एनडिएफबिनि जेसेबां केस हाइनेस नन हाइनेस केस बेजों उइद्र' जाजोबसिगोन होननानै बुंदोंमोन। जोंबो मानिदोंमोन। दिनै बोसोरथाम बारलांबाय। दिनै हाइनेस केसा दिनैसिमबो जुदि कर्टआव जुदि थांबाय थानांगौ जायोब्ला होमबा मा जागोन? अनलि अफ्रिनिल' नङा, बावहाय जेसेबां दङ, बावहाय जेसेबां सोद्रोमाफोर दङ आरो बिसोरल' नङा, जायफ्रा दिनै न'आव दङ बिथांमोननिबो हाइनेस केसा दिनै वारेन्ट फैगासिनो दङ। दिनैसिमबो उइद्र' जाया। माब्ला उइद्र' जागोन? आं बेखौ सोंनो लुबैदों प्रमद बर' नोंथांनाव, बिटिआरनि CM, जोंनि एक्स एनडिएफबिनि हाइनेस केसा माब्ला उइद्र' जागोन? 3 बोसोरथाम थांबाय दिनैहाय एकर्ड जानानै। बोसोरथाम थांखांनायनि उनावबो हाइनेस केसा जुदि मोनसेबो जुदि उइद्र' जायाखैबा होनबा जों प्रमद बर'आ गावनोथ' बुंना लानायमोन ना बे गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो गासैबो जोबलांजोबगोन। बेखौ मा होननानै बुंगोन? जों दिनैहाय कर्टनि वारेन्ट मोनसे लेखा फैयोब्ला असान्ति मोनो, गोसोआव सान्ति मोना, गोजोन मोना माब्लाबाबो। बे गोजोन गोरोबथाया जानो हागौ सोरबा सासे सानै लिडार दैदेनगिरिनि थाखाय गोजोन गोरोबथा जानो हागौ, खिन्थु जों केसनि थाखाय गोजोन गैया होननानै बुंजागोन। बाद बाखि जों दावराव दावसिखौ जोंबो लुबैया। थ' दिनैहाय आरोबाव मोनसे खोथायाव जोंनि दिनै केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंदोंमोन जोंखौ फोथायनानै आबसुखौ फोथायनानै रन्जन दैमारियाबो नैबे सागानाव मेगन मेसेबनानै सागान होदोंमोन। थिग আছে, आंबो मानिबाय। जोंखौ फोथायनानै एबारावहाय जों इउजि ब्रह्मखौ फोथायनानै नङा दै, सोरखौबा फोथायनानै नङा दै, एक्स एनडिएफबिखौ फोथायनानै, एक्स एनडिएफबिनि फेमिलिखौ फोथायनानै आरो जेसेबां जोंनि बर' रायजो राजाफोर दङ बिथांमोनखौ फोथायनानै एक्स एनडिएफबिफोरखौ हाइनेस केस उइद्र' खालामनानै होदो इउजि ब्रह्म। आरो लोगोसे जायफ्रा दिनै केस NIA केस नांनानै दं बिथांमोनखौ उदां खालामनानै होदो। बेजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि फाउन्डार रन्जन दैमारि सार बेखौबो मेगन मेसेबनानै नोंथांमोना उदां खालामनानै होदो। जों बेखौल' लुबैगोन। आरो दिनै NIA केसावहाय जोंनि सोद्रोमाफोर सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ, जायनि जाहोनाव गावनि गथ'आ गावनि बिफाखौ सिनायलायो बेफोरबायदि अबस्था दं। जायनि न'खरा दिनैहाय एनडिएफबिनि सोद्रोमानि न'खर, बे साइकेल गंसे बायनो हानायनि केपासिटि गैया। बेफोरखौ फोथायनानै इउजि ब्रह्मखौ आं खावलायदों, केबिनेट मन्त्रि लाइफआव बिथांमोनाथ' बुंदोंमोन जेब्ला काजलगावआव वेलकाम सेरेमनि लादोंमोन, जायफोर सागानगिरि बिथांमोनखौ लिंहरनानै बिथांमोना वेलकाम सेरेमनि खालामलायदों। बे समाव बिथाङा रन्जन दैमारिनि खोथाखौ बुंदों, मेगन मेसेबनानै जोंखौ फोथायनानै होदों नामा? जोंखौ फोथायनानै केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म बिथांमोना एबाराव जोंनि केसफोरखौ उइद्र' खालामना होनांगौ। NIA केस जायफोर नांनानै दङ बिथांमोनखौ उदां खालामना होनांगौ। जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै, जायफ्रा दिनै थाबथानानै दं बेफोरखौ उइद्र' खालामनानै होनांगौ। बयनिख्रुइबो देरसिन जों हाइनेस केस आरो जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बिथांमोनखौ थाबैनो उदां खालामना होनांगौ। आरो बे बोसोरथामाथ' नोंसोर हाखायाखै, UPPL सरकारा मालाबाबो उदां खालामना होनो हायाखै। बोसोरनैयाव दिनैहाय मा मावगोन? दिनै एनडिएफबिनि खोथाखौ मावगोन ना रायजोनि खामानिखौ मावगोन ना दिनैहाय गुबुन गुबुन हारिनि खामानिखौ मावगोन? जों बेफोरावनो एसेब्लाबो बुजिनानै मोनो। UPPL दानि खुंथायाव थानाय प्रमद बर' सरकार बिथाङाबो केबिनेट मन्त्रि
इउजि ब्रह्म सार बिथांमोना जोंखौ फोथायनानै एब्रावहाय जोंनि हाइनेस्ट केस जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै जायफ्रा दिनैहाय NIA केस नांनानै जेलाव दं बेखौ आं बार बार बुंदों जोंखौ फोथायनानै उदां खालामनानै होनांगौ होननानै आं सानो। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।